हाग्रा बारियावसो दंफैयो आरोना मा होनो इयो हाग्रा नङा दे मैगं दङ मैगं ओमफ्राय हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअ'आव बरायनाय थालायबाय नोंथांमोननो आं मा खिन्थानो नागिरदों लोगोफोर आङो हाग्रा बारियावसो दंफैयो आरोना मा होनो इयो हाग्रा नङा दे मैगं दङ मैगं ओमफ्राय मैया आङो मैगं संदोंमोन ना बेखौ नोंथांमोननो आङो इलबि होनायाव खोन्थादोंमोन नोंथांमोननो आङो मा मैगं बेखौ आंनो मिन्थिया आरोना आंनो संदोंमोन ओंख्रिखौ ओमफ्रायो मा मैगं होनो ओमफ्रायो सोरबा मा होनो आं मिन्थिया बे मैगंनि नामखौ नोंथांमोनहा दिनै सिनायनानै लादों मैया भिडिअ लाबो बे मैगंनि फारसे होननानै बुंदोंमोन नालाय नोंथांमोनहा बेखायनो आङो लोगोफोर नोंथांमोननो खिन्थानो बे मैगंखौनो आरोना लोगोफोर मैगङा बेनो आरोना नायलाय आं मैयायो संजादों होननानै नोंथांमोननो बुंनानै लादोंमोन ना ओंख्रिखौ आरो खिन्थानोबो रोङाखै आङो बेखौनो संदों आरो एसे गोखैज्रिद आरो एसेबां गोखैबो नङा ओमफ्राय लाफा रखम आरोना सङोब्ला बिराद मोजां जायो ओमफ्राय आङो न' सेरावबो गायना लादों आं फिल्टारबो होआखै दे फिल्टार थिल्टार होआखै आं नोंथांमोनहा सिनायनाय नङाना फिल्टार होयोब्ला बेखायनो आंना फिल्टारबो गैया ओमफ्रायो सिनायना लादों नै लोगोफोर एकदम स्रां स्रां नुखायो बेनो आरोना आं मैया संनाया आं खिन्थानो रोङाखै नोंथांमोननो मा होनोखि लोगोफोर बे मैगंखौ सोरबा मिन्थियोब्ला खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर आरो बैयावबो गायदों आङो न' सेरावनो दङ र' बेयावबो आङो लाइन लाइन गायनानै दोनदों आरोना नै दरजा सेराव बिजौखौ मैया खेबस'नानै जानाया नैनो आरोना मैगंनि बेनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला बे मैगंखौ सिनायबायना नोंथांमोनहा लोगोफोर बेनोमोन आरोना नै एकदम आङो केमेराखौ जेरै केमेरा इदिनो लादों आरोना फिल्टार थिल्टारबो बेवहाय जेबो फिल्टार गैया आरोना लोगोफोर नै मैगङा बेनो मा मैगं होनो नोंथांमोना बुंहरलायदो मा होनो बेनोसै आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय लोगोफोर।